So hey guys, सान्दुं गोसाया बिराद सान्दुं जादों माने दिनै ओरैबायदि सान्दुं होदो माने दाखालि बावैसो बिराद अखा हादोंमोन दिनै थांनो नागिरदों सानैजों मोनसे ओरैबायदि जायगायाव जेराव थांनो नागिरदोंमोन इयाव मोनफैबाय ओमफ्राय नै दा दैमाखिजा ओरै बारलांनांसिगोन जोङो ओइ बारनानै इयाव थांनांगोन गाइस दैमाखौ बारनोसै आरो नै जा भिडिअ लानो हानाय नङा दैया बिराद गोथौ दैया बहुत गोथौ बे दैया बहुत गोथौ मबाइलखौ लंपेन्टाव सोना लानांगोन दैया ओरैबायदि गोथौ माने बारनो हागोन ना सिन्था खालामबाय दं दा बारनांसै जेरैखि जायाबाबो नायनो हागोन ओइयालागैल' थांनांगौ बास आंनि उनाव नायनो हागोन दैया माबायदि जोङो दैमाखौ बारबाय बारखांनानै मोनफैबाय नै आंनि केमेरा लेन्सआ जि केमेरा लेन्सजों आं माने भिडिअ बायदिसिना शुट खालामबाय थायोमोन रेकर्ड खालामबाय थायोमोन माने इ केमेरा लेन्सआ माने एसे दै गोलै माने लंपेन्ट पकेटाव लादोंमोन नालाय दैयाव हाबलांदो माने लंपेन्ट पकेटाव लादोंमोन उनावसो आं बख'दो दैया नै बिखासे बोखामोन थारमाने जेने तेनेसो बारबोबाय माने दैखौ मिथिबायना थ' जों जेरैखि जाया मोनफैबाय दैखौ बारनानै बारबोबाय ओमफ्राय दा थांनो लागायाव बिदिनो थांनांसिगोन जेखि जाया माबा मोनसे खस्थ' खालामनांसिगोन थ' नायनो हागोन जायगाया नैफोरबायदि एसे बेफोर सब हाग्रायानो गोजा बेफोर पुरा हाग्रायानो हाग्रा गोजा मिथिबायना जि बुस्थुखौ जोङो लांनो फैदो बे बुस्थुखौ आं नोंसोरनो दिन्थिगोन माने कार्जिनि थाइनैसो फिथाइ लांनो फैदो जोङो मालायनि बारिनि आरो कार्जि फिथाइ बागानखौ नायनो हागोन बेसेबांबा गेदेर बागान आरो माने फिथाइयानो फिथाइ गोजा फिथाइ नायनो हागोन इ हाग्रानि मा होनो इखो मिथिया आरोना माबा फिथाइ होनो इखो आंबो नामखौ मिथिया जोंना हेलिफाया आगोल आगोल थांगासिनो दङ इ फिथाइखौ गारनोसै मा खालामनो इखौलाय जायाबो मायाबो लामाखौथ' नागिरनानै मोनाखै बोजों थांनांगौ लामाया एसे थांनांगौ नामा जोंना लामाया मोनफैबायानो आंना इ केमेरा लेन्सआ बया जाबाय आरोलै ना एसे माने एसे प्रब्लेम जाबाय आरोना स' बैनि नायनो हागोन फाइनालि नै मोनफैबाय जोङो कार्जिनि बागान ओमफ्राय कार्जिनि फिथाइ थाइनैसो खाबाय ओमफ्राय नैयाव थाइनैसो खाबावनोसै ओमफ्राय इ जाहैबाय शिब मन्दिर दा नैयाव शिब मन्दिर जों दंफैयो इ जाहैबाय शिब मन्दिर दा नों कार्जि थाइनैसो खाबावनोसै ओमफ्राय इयाव थाइनैसो खाना लांबावनोसै हेलिफाया हेलिफाया खिजा खागासिनो दं आं खाखांबायानो माने थाइब्रै थाइबासो नायनो हागोन एसे लाखांबाय हेलिफायाबो नैखिनिखौ लाबाय ओमफ्राय लानानै जोङो दा गाज्रिनिफ्राय गाज्रिनि फिथाइ जों लाबाय लानानै दा ओंखारलांनोसै आरो बे मालायनि बारियाव बारा थाबाय थाजाया ओमफ्राय माने जों थाइनैसो माने लाना फैदो आरो ना बागाननि मालिका नुबाबो बया दा मोनथोसै नै दा केमेरा लेन्सआबो दै हाबनानै बया जालांबाय आंना मिथिगोना फैनाया जों दैमाखिजा फैदोंमोन दा जोङो लामाखिजा थांनोसै माने दैमाखिजा थांथ'ला सिजौगोन आरोबाव नङाबा मोनफैबाय एकदम दैमा सैमा बारनानै एकदम सिजा जोब्बाय आंनाथ' केमेरा लेन्सआ बया जाबोखाबायानो गाइस भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन गुड बाय